लोगोफोर नोंथांमोना थारैनो मानसिया बानायनाय सबसे गेदेरसिन कन्स्ट्राक्शन कंक्रीटजों बानायनाय सबसे गेदेरसिन कन्स्ट्राक्शननि नामखौ गोबाङानो मिथिगौ आरो बे जे कन्स्ट्राक्शन बेनि मुङा जाबाय 3 Gorges Dam बेवहाय दैमाखौ थेनानै बेवहाय दै जमा खालामदों आरो बै दै जमा खालामनानै बेखौ मोब्लिबनि थाखाय इउज खालामदों आरो जोबोर गिलुबालु दैबानाखौ हमथानो थाखायबो बेखौ बानायनाय जादों आरो बे डेम्सनि मुङा जाबाय 3 Gorges Dam आरो बे डेम्सनि सोमोन्दै नोंथांमोना आङो बे भिडिअखौ लाबोदों आरो बेवहाय नोंथांमोना आङो मोनसे इनफरमेसन होगोन नाथाय बे भिडिअआ बे 3 Gorges Damनि साइन्टिफिक बेखौ एक्सप्लेन खालामफैयाखै नाथाय बे मोनसे मोटिभेशनल भिडिअ जे मानसिया जुदि गोसो खालामबा मा खालामनो हाया जाय दैमाया चाइनायाव लाख लाख मानसिनि जिउखौ खनसे दैबानायावनो फोजोबोमोन बै दैमाखौ चाइनाया मा खालामबाय गावनि बान्दा खालामबाय आरो जोबोर गिलुबालु जि दैबाना जाबाय थायोमोन बेखौबो गैया खालामबाय बेनो जाबाय पावार अफ हिउमेन मानसिया साइन्सनि थ्रुयै बबेबा गिलुबालु खैफोदखौबो सल्भ खालामनो हायो बेनिनो बे मोनसे एग्जाम्पल बबेखानि बियो ओरैबायदि गिलुबालु मोनसे बमबो बेखौ वाटार बम होननानै बुंनो हागौ आरो बे बमा जुदि ब्लास्ट जायोबा खनसेनो कौटियाव मानसिनि जिउ जोबगोन आरो बे जुदि ब्लास्ट जायोबा बे जुदि डेस्ट्रय जायोबा खनसेनो 1 सेकेन्डनि गेजेरावनो लाख लाख मानसिनि गामिखौ सिटिखौ बुखारनानै लाना थांनो हानायबो मोनसे बम बेयो आरो ओरैनोबो बे मानसि बुथारखाबाय थायोमोन स' बे 3 Gorges Dam मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना एसे आं बर्डआव लिरनानै लादों बेखौ खिन्थागोन आरो बांसिन इनफरमेसनखौ नोंथांमोना स्क्रिनावबो होनो नाजागोन स' बे जि मानसिजों बानायजानाय बयनिख्रुइ गिलुबालुसिन कन्स्ट्राक्शननि मुङा जाबाय 3 Gorges Dam बे चाइनायाव दङ बेखौ जों टाइम बम होननानै बुंनाय मानो बुंनाय नोंथांमोना खिन्थागोन बे डेम्सखौ बानायनाय जेब्ला कमप्लिट जादोंमोन बिनि उनाव बुहुमनि जि रटेशनेल स्पिड ना बेयो माखासे माइक्र' सेकेन्ड खमिलांदोंमोन बा सेन्स जादोंमोन जे ओरैबायदि गिलुबालु डेम्स बेयो बे डेम्सनि माने दै जमा जानाय बिबाङा ओरैबायदि बुरजा बेनि थाखाय बुहुमनि गिदिंनायाबो शिफ्ट जादों बुहुमनि जि माने गावनि बिथौ मिरु बिथौ गिदिंनाय बेबो माने खमिलांदोंमोन स' ओरैबायदि गिलुबालु मोनसे डेम्स बेयो स' बेनि जि टटेल कनक्रिट बेयो सुइजारलेण्ड नामनि हादराव जुदि समानै फेनसारनानै नायोबा सुइजारलेण्ड गासै सुइजारलेण्डआवनो मा जागोन 2 फुट गोजौ जागोन देट मिन्स सुइजारलेण्डआ मा जागोन 2 फुट गोजौ जागोन स' एसेबां गोबां बिबांनि बेवहाय कनक्रिट इउज खालामदों बे 3 Gorges Damआव बेयो जाबाय बुहुमनि लार्जेस्ट डेम बे लार्जेस्ट डेम बे चाइनानि यांसि दैमानि बानायदों बेखौ आरो बेयो मा जायगायाव दङ सानडपिं इलिं डिस्ट्रिक्ट होनना बुङो हुबे प्रभिन्स चाइनायाव माखासे प्रभिन्स थायो बै हुबे प्रभिन्सनि सानडपिं होननाय जायगायाव इलिं डिस्ट्रिक्टआव गोलैयो बेखिनि जायगाया बेवहाय बेखौ बानायदों वर्ल्ड्स लार्जेस्ट डेम बेयो वर्ल्ड मोस्ट डेन्जरास कन्स्ट्राक्शनबो बेयो माने बुहुमनि सबसे गिलुबालुसिन कन्स्ट्राक्शन मादाव बे मोनसे बे जुदि बायोना जुदि बोरैबा माबा मोनसे जाहोनाव जुदि बांग्रि मावनानै दैबानानि थाखाय जुदि बायलाङोबा बेवहाय ओरैबायदि गोबां मानसि जिउ जोबगोन बेयो निउक्लियार बम बेरनायजों समान मानसिनि जिउ जोबगोन इबो उइथिन 1 सेकेन्ड बा 1 आवारनि गेजेरावनो आरो स' 1910 मायथाइयाव यांसि दैमायाव गिलुबालु दैबाना जादोंमोन बेवहाय 2 लाखनिबो बांसिन सुबुंनि जिउआ जोबदोंमोन सेम बेबायदिनो 1930 मायथाइयावबो मा जादोंमोन दैबाना जादोंमोन जेराव 30 निफ्राय 40 लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन बबेखानि 1910 मायथाइयावनो चाइनाया साननो स्टार्ट खालामदोंमोन जे माबोरै बे दैमाखौ जों कन्ट्रल खालामनाय बिनि दैबानाखौ माबोरै होबथानो हागोन नाथाय बै समाव चाइनाया जोंनि इन्डिया बायदिनो दुखियामोन एसेबां साइन्टिफिक बिसोरनोबो केपासिटि गैयामोन टेक्न'लजि गैयामन 1930 आव जानायनि उनाव चाइनाया टारगेट लाबाय जे थारैनो बे दैमाखौ जों कन्ट्रल खालामगोन नाथाय फैयै बहुत गोबावनि उनाव 1994 नि 14 डिसेम्बराव बेखौ स्टार्ट खालामदोंमोन माने बै माखासे बोसोरा माने डिजाइन बानायनायावनो प्लेनिं बानायनायावनो एसेबां गोबाव सम नांदोंमोन साइन्सआव एसेबां डेभेलप नङामोन चाइनाया स' 1930 आव बेखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो बेयो स्टार्टिं जायो माब्लानिफ्राय प्राय मोनसे मायथाइयाव बे स्टार्ट जायो बे जाहैबाय मटामटि 1994 निफ्राय स्टार्ट जानानै बे प्राय 2012-13 बे कमप्लिट जायो 1994 आव स्टार्ट जानानै 2012-13 बेयो प्राय कमप्लिट जाहैफ्रामो आरो नोंथाङा थारैनो मिथिबाय स' बेनि सोमोन्दै आं बे एसे खिन्थागोन नाथाय मेन टारगेटआ जाबाय मटिभेसन स' बेनि जि इनस्टल केपासिटि बेयो बेसेबां 22,500 मेगावाट आरो एभारेज बिनि जि जेनेरेशन मोब्लिब दिहुननाय केपासिटि बे जाबाय मा 95 प्लास माइनास
ट्रिलियन वाट आवर अफ इलेक्ट्रिसिटी आरो 2016 मायथाइयाव बेयो बेसे 103 ट्रिलियन वाट आवर इलेक्ट्रिसिटी जेनेरेट खालामदोंमोन नाथाय 2020 मायथाइयाव बांद्राय अखा हादोंमोन चाइनायाव जायनि जाहोनाव बेनि जि केपासिटी बेसे थांदोंमोन 112 ट्रिलियन वाट आवर एसेबां गोबां बिबांनि मोब्लिब दिहुननो हादोंमोन बेनि जि डैम भल्युम बे 27 मिलियन मिटार किउब जोबोद गिदिर डैम्स बेयो बेनि जि हाइट बेयो प्राय 180 मिटार बेनि जि गुवार बे 40 मिटार आरो बेनि जि लावथाइ बे 2335 मिटारफ्राम आरो बेनि जि बानायनायनि टोटल कस्टआ जाबाय 31.765 मिलियन US डलार सो बेसेबां खर्च जादों नोंथांमोना आइडिया खालामबानो बुजिगोन आरो बेनि जि मेन पार्पसआ जाबाय फ्लाड कंट्रोल पावर आरो नेभिगेशन बेनि थाखाय बेखौ बानायनाय जादों बेनि माखासे इनफरमेशनखौ नोंथांमोना आं स्क्रिनाव होगोन बेवहाय आं नोंथांनो बुंजोबाखै नाथाय फ्रेन्ड्स नोंथां बेखौ सानना नाय जाय डेम्सखौ बानायनायाव बुहुमनि रटेशनल स्पीडआनो खमिलांदोंमोन जाय डेम्सखौ जों बानायनो इम्पसिबल होनना सानदोंमोन यांसी दैमा जोबोद गिदिर दैमा बियो बे दैमानि जि लावथाइ बे चाइनानि सबसे गोलावसिन एसियानि सबसे गोलावसिन दैमा होनना जों मिथिनो मोनो बेखौ स' बे दैमायाव बेबायदि डेम्स बानायनाया एसेबां इजि नङा स' गोबां टेकनिक बाहायनानै बेखौ बानायदों बेफोरनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ फिउचाराव लाबोगोन बहुत फिउचाराव बेबायदि टाइपनि आं नोंथांनो भिडिअथ' लाबोगोन नाथाय नोंथांमोना मटिभेसन नागिरनाय बेनो जाय दैमाया चाइनायाव 10 लाख 20 लाख मोनफ्रोम दैबानायाव मानसि बुथारोमोन नाथाय बै दैमाया दा चाइनानि बान्दा जाबाय बे मानि थाखाय बे जाबाय टेलेन्ट स्किल नाजानाय आरो डिटारमिनेशननि थाखाय जाय लोगोफोर स' एसेबां गिलु बालु दैमाखौ थेनानै जाय मोब्लिब दिहुनग्रा डेम्स बानायदों फ्लाड कन्ट्रोल खालामदों दिनै बै दैमाया चाइनायाव माब्लाबो दैबाना खालामनो हालिया खालामबाबो फिसा फिसौ दैबाना खालामो नाथाय बेखौबो मानसियानो बानायदों नङा होमबा स' मानसिया बोरै बानायखो निश्चय स्किल नांगोन टेलेन्ट नांगोन रां नांगोन नाजानाय नांगोन आरो माखासे डिजाइन प्लेनिंनि गोनांथि जागोन आरो डिटारमिनेशननि गोनांथि जागोन बेबायदिनो नोंथाङाबो जुदि डिटारमिनेशन खालामबा सानोबा जे आं बेखौ मावफुंथारगोन जुदि यांसी दैमानि सायाव बेबायदि गिलु बालु 3 गॉर्जेस डैम बुहुमनि सबसे गिलु बालुसिन कन्स्ट्राक्शन जायनि बानायनायाव जेब्ला बेखौ अपारेट खालामनो स्टार्ट खालामदोंमोन दाबोथ' अपारेशन सोलिबाय थादों दाबो सोलिबाय थायो बेखौ बानायनायाव बुहुमनि रटेशनल स्पीडआबो चेन्ज जालायलांदोंमोन अब्ला नोंथाङा सानना नाय स' मानसिया मा बानायनो हायो मा बानायनो हाया नाथाय फ्रेन्ड्स बेवहाय नेगेटिभ इफेक्टबो दङ बे दामसा जुदि बोरैबा बायोबा अब्ला चाइनायाव ओरैबायदि मोनसे गिलु बालु जोबस्रांनाय लीला जागोन बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा लोगोफोर स' नोंथांमोना बुजिखायो स' डेम्सआ डेस्ट्रय जायोबा मा जायो नोंथांमोना जानो हागौ भिडिअफोर नुदों जानांगौ जे बबेबा जायगायाव बांद्राय अखा हानानै डेम्सफोरा माबायदि डेस्ट्रय जालाङो आरो जाय लामाथिं दैया बोहैलाङो बै लामाथिं गासैबो सिनसाब गैया जालाङो स' बिदिब्ला बिथ' बेलेग मेटार बे जाबाय एक्सिडेन्ट मेटार नाथाय 3 गॉर्जेस डैमआ ओरैबायदि पावारफुल डेम्स बेयो बायनायाबो एसेबां इजि नङा एसेबां पावारफुल डैम बेयो बुहुमनि सबसे गिदिरसिन डेम्स बेयो डैम स' बेखौ सेफायनायाबो एसेबां इजि नङा जेराव बाहायनाय कनक्रिटनि जि टटेल बिबां बेयो गासै सुइजारलेण्डआव जुदि फेनस्रानानै होयोबा सुइजारलेण्डआ बेसे जागोन 2 फुट गोजौ जागोन स' एसेबां गोबां कनक्रिटखौ बे एसेबां खम जायगायाव लागायदों बेनि अर्थआ मा नोंथाङा बुजिखाबाय स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय बेखौनो मटिभेसन लानो हायो जों जुदि डिटारमिनेशन नाजायोबा नांथाब नाजायोबा सानसेबाबो जों साक्सेस जानो हायो लोगोफोर स' बेनि गेजेरजों नोंथांमोना जास्ट बेखिनि बाथ्रा बुंनो थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोदोंमोन लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों